आंनि फिसा हिन्जावखौ अननानै रायजोफ्रा बबेबा मोनबाय बायदोंब्ला हमनानै दोन आरो बे नाम्बाराव कल खालामना हर। हेल' लोगोफोर, दुखुनांथाव जाथाय। मानो होनबा जोंनि गामिनि आमाइ आनैनि फिसाजोआ एसे जाम्बि दबबो, ओमफ्राय बिदिनो हेन्डिकेप आरो मानसिया दा गोमानानै दंनो। मैया फुङावनो ओंखारलांदों जाहैदों, दासिमबो फैफिननो रोङाखै। खोनानो मोननाय बायदिब्ला बेखौ एसे गोजान सहैबाय होननाय खोनादों। मथा मथि बे माबानिफ्राय सबायझारनिफ्राय दा सापागुरि बारबाय होननाय खोनादों। आरो मैया पुलिसफ्रा लामा बारहोहरलायलायनो मोन्दोंनो। मानसिया एसे जाम्बि सियान दबबो, ओमफ्राय हेन्डिकेप आरो आथिंबो एसे लेंग्रि, आखाइबो एसे खंगि। नोंथांमोनहा सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला एसे हेल्प खालामना होदो। आं बे स्क्रिनाव होनानै नाम्बाराव एसे कन्टेक्ट खालामना हरबानो जाबाय, जों लायफिनगोन। दा नोंथांमोनहा एकदम अननानै आरो एसे हेल्प खालामबानो जाबाय। दा बे आमाइमोननि न'आवनो थांगासिनो दङ आङो, थाबायगासिनो दं नै लामा लामा। मोनहैनोसैयानो, बारा गोजान गैला र', मोनसिगोन। सोंनोसै माब्ला खयथासोआव थांनामोन मायामोन, आंथ' बारा मोनथिजोबाबो जाहैबाय, फनजोंसो मोनथिदों जाहैबाय आङो। दा न'खौ मोननोसै नै, बारा गोजान गैला। आदसा आमाइ, नानिया माला गोमायामोन होनदों? मैया फुंनिफ्राय। फुङाव? अ, फुंनि खयथासोआव गोमायामोन बेबा? 6टा। हारसिं थांदों होननाय खोनाखादों थांनायाथ' ना? हारसिं थांदों। दा खबर मोननाय बायदिबा बबेथिं दं होननाय खोनादों? सापागुरि बारबायनो। सापागुरि बारबाय? मैया पुलिसफोर बारहोहरदों जाहैदों गावसोर थाग्राखौ। मटरखौ हमथालायनानै थिनहरदों जाहैदों सानजाजों। ओमफ्राय नागिरहैदोंमोन ना? जों थांदों किसान बाजारसिम। ओमफ्राय मोनबोआखिसै? गैया। दा नागिरहैबावगोन ना माथो? दा नायग्रोनोसै गोजानाव, ओमफ्राय थांफिननांगोन ना। जायखिजाया अननानै बहाबाफोर बाहाय होखानाय दङ, मानसिनि माबाखौ होखाबायना, फट'खौ बाहाय दङ। आरो दा मबाइल नाम्बार दङ। जुदि बायसान्स मोनबाय बायोब्ला अननानै सोरबाफोर बे गाहायाव होखानाय नाम्बार दङ, बाहाय खबर हरबानो जाबाय। जाम्बिबोखा आरो आखाइबो खंगि, आथिङाबो लेंग्रि लेंग्रि थाबायखाखायो, नुबानो मिथिखागोन। जेरावखि लोगो मोना जाहाथे अननानै रायजोफ्रा बे मानसिखौ हमनानै दोन, आरो नैबे गाहायाव नाम्बार होनाय दङ, बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै हर। जाथ'वाखै दे, होनफिन दे। आंनि फिसा हिन्जावखौ अननानै रायजोफ्रा बबेबा मोनबाय बायदोंब्ला हमनानै दोन आरो बे नाम्बाराव कल खालामना हर।